थाखायो नालाय बेखौनो बिजोंनो सोंथ'नांसिगोन आरो अफिसजों माबा माबि जाबानो जायोना बेसे केजि फ्रि मोनफादों इयाव बेसे फ्रि नैनिख्रुइ इफोरनिख्रुइ एसे बारा दे जोंनिख्रुइ एसे बारा जोंनाव माबा 64ल'सो मोनदों दा जायोलै 18,000 बेसे फैसा आंनि मास मोननैनि इयो जाबाय एसे खाबानो सानै साथाम थाङो सुथुरा मोजां मोनलै मोनाबाय दं सामसा 18,000 नांगौ 18,000 दाख्लैनियालाय एसे मिडियामसोबाव खमलायोलै इफोर माबा ओइफादियाबो मिडियाम जायो नालाय बेफोरबायदि रखम गोलैबाय बायदां सामसां एसे कुवालिटिफोरा माबासिन जायो मा होनदोंब्रा सेमफ्राम एसे मोजां जायो माबानियाबो मोजांलै केमेराफोरा रेडमिनियाबो औ सारि बिघा दं इयाव माथो एसे बहुत जादों स' दसेनो जायाखैनो बहुत ओंखारबाय माथो होमबाना इखो माबा मोनना रायलायलायदो ओमफ्राय हिनजावनो ओइ फाथै खाजोबनायसै जानानै एबार बार नांजासो मोजांसो जागोन इना ओइ गुदिनिखौ फानहैबा खावसे गाइखेर गैया नामालै अखा फैनानै दिनै साहानिखौ सोख्लायखानांगोन जोङो लामानि थाखायनो
लाइभआव नायनानै मानसिफ्रा इउटुबाव मा मावदोंलै सोलायदो बेलेगफोर बर'फोरा नाय माबा खालामा ओइ बेलेग जायगाफोराव नायो बेलेग कान्ट्रिफोरनिया मा मावदोंसोलाय जेरै जों बै माबानि करियाफोरनि माबा हाग्रा बारियाव माबा जालायनायफोरा बेदर गोथां माबा माबिखौ गोसो बायदि रुना जायो जों उनाव सब जायोलै उनाव स'आव थाङालै बाबाय ओइ माबायाबो होदोबा दानाया बया लिंला जाबाय बारहैबा लाब लागायदां ओइ माबाया जाफिनलायबायसो हले ओइ दंफां रोदा ना मा होनो मानलाग्रा गोराया माबाया kalau umannya kan terus sedang kan umannya itu sasil sasil pisan lah pisan 파티 잡는 거지는 뭐 사람이 있어요. 가방 무슨 무슨 하바풀바 말은 같이 당하는 거가 아니고 노는 게 가는데 고기 lấy vào đấy 또 기다리 마발래 이거 안 나는다. 아래 좀 나는 있는데 narne muito grande đấy má ghi lầy là thôi đi đây là bắt đây là đây một má cái khăn nó không quá không lên cái này
बिराद मोजां नायमोन नोंलाय बेलेग जायगानि जागाफोर मा दान्दों मा बिदिसो नायहरो नायमोन फैबाय ना दा बेलेगाव फांसन सांसन खारनाय दखान गैया इफोरदि मोजां हरगोन होनांगौ गैला नांजोबबाय गैला बाबाय मालायनो आयदा खालामबाय माबा मोनसे जागोन फाथै जाग्रा लोंग्रा होननानै दा इफोरखौ आरामसे बिजिरलायना खोन्थानांगौ आरो ना इंलिसनि बारा मोजां नङा बेलेग कान्ट्रिफोरनि बोहैलाङो बेसे गोजान बरिया लाबोदों देरहासार बिएडनि माबा खालामदों एप्लाइ देरहासार होनदों दासो फरायनोसै फरायना लाबालाय दाबो जायो मिलायो फरायनाय बुस्थुआ माबा जायाना लस जाया क्वालिफिकेसन होननाय बुस्थुआनो एख' लस जाया ओइ माबाफोरजों समान जाबायसिगोन दा बे उन्दै उन्दै गथ'फोरा बिएड लानाया इसोरनि टाइमाव लिरनो मोनलायसिगोन दा इसोरो माखौबासो लगायदों बेखौ लगायनांगौ बोहैलाङो फाथैया सब जायगायावनो दं फाथैया सब जायगायावनो दं सब जायगायावनो गय दं गय थाबा फाथै थायो औवायाबो सब जायगायावनो दं खोमा सब जायगायावनो दं औवायाबो जानायावनो एसे बेलेग बेलेग जाबाय दं हा लानानै हा सोर माइ गायदों बिसोरो बखार हिनजावमोना दै सारथ'बाय मिथिं मैया ना मासे नांदोंलाय नांदों नाङा थायासैलाय खानस्रिखौ जालांदों ना गोरैमोन एसे गेदेरानो
फुख्रियाव हाबनानै दानिया बिराद मानगोन थास'नि होखाया नों लाबो लाबाय ए जानांगौ थास' फुख्रिया हांसोनो हाबलाय इयाव मानोना आदानथ' न'खौ हाबा ए इसानावबो हाबा गोमोनथारखौनो जानांगौ गोजासो लायो इखो बेखौ लास्टआव इदि नागिर नागिर सोजायोसो ना ग्रोब ग्रोबनो बासि बासि मिलानो हान एख' नायनो जायो साननानै बारा गैखाला सं मबाइलाथ' आंनाव गस्ला नांगौलै हाथा हाथा सानबाबो बय हें जाना जाबाय नाबो दसे दसेनो रेस्ट होनांगौ दसे दसे मबाइलखौ होमबासो मोजां एकदम नेटनि खामानि सुथाबबाय थाबा जालायो गोमोनखौ दोनसै बेबार लांबाय गाहायनिखौ लांगोन लानासोखा गाहायनिखौबा गांबा बारा मोनगोन होनलाय बेलेग जाथिसो होननानै लाग्राफोरा फाथलाफोरा नाय गामिनिफ्राय होनदां फाथलाग्राखौ गुबुन जाथिफोरासो लांखायोलै बेलेगाव साप्लाय जाजोब्बाय पार्टिया रुपायावबो बहुत मानसिखौनो आङो दिनै रावखौबो गय जानायखौ नुबांथारलासं बहुत खम जाबायना गय जालांला साहा लोंग्राफ्राबो गय जायाथ' सोरबा मास्टारफोराथ' गयखौ जानाय नङा अ इदि गोजां ओरैनो रानना थाबाय थायो न'फोरावनो थाखायो गय फाथैयालाय माने गय जाबा गेस भाब गियोना दाना ओमफ्राय गय जाबा गेस्टिकफोर जायोना जोंबोथ' सकाव गयखौनो जाफेरा साहाल'सो लोंबाय थाबाय ओमफ्राय मालाबा लोंबा सुब लोंबाय थाइबासोनि बिदिनो जायो बयलारा 50 थाखा लाबोबाय बिसोरो माबाया दिलिप मोना माहाजोन जानाया बिसोरो बयलारखौ बै दाम खमाव मोनोलै रिजेक्ट जानायफोरखौ ओमफ्राय जोंनावथ' बेदरा दाम खम जाफैयाना ओरैनो हरो जाहैबाय दाउ बयलारखौ रिजेक्ट जानाय आथिं खरा जानाय माबा खरा जानायफोरखौ ओमफ्राय बिसोर लाना फैजोबोनो ओमफ्राय जोंना खावना फानफैबाय इसोरो
आंहा डेन्जार बानायदोंलै बिल्डिं खालामलांदों दायो बयलारजों दिल्लीबा हाजाबारनि बै दा दलं बारनानै बयल दखान होनाया स्करपिअ लाबावबायनो 12 लाखनि जेबो उन्दै पेपार बिजनेसखौ बारा गोबाव मावनो हायालै गियो थारमाने गावबो बुथारबाय थानो बयलारखौ बहुत पाप लाबाय नोंसोर ना पापआथ' जाग्रानावबो गासिनावबो फारायलायना थायो जाग्रा गैयाबा बुथारामोन ना और जायो दामाने गथिखे जाग्रायानावबो थायो जाहैबाय पापआ जाग्राव थायो itu lang naman yung busy. Kung po sa Itu lang hala. Itu tapi. Nunggu sana sini aja. Sir, sir. Tidak. Gitu aja. Dia habis dulu tuh sana gitu nih. Nih ke web sana ya. Geli dia lang belum gapne. Aku bisa orang itu bahas mana mana kan mana. Iya, ni seban lagi baik dah. Hansel saya kau kenal yo. Jadi sih kau lagi.
सोहैनांसिगोन होफानांगौ उननिफ्राय स्पिडआव बेलेगाव फैबाय माने दैयाव खम जाहैबाय एख'नानै गासो सियाव फुनजोबनो मोनामारलायलै टाइम दंमारो बिराद टाइम मासो दंबा टाइम थांमारो बिराद खानाय जाबनाय सुनाय आरो सुथाबनाय माखा आरो दा आरो सुनानै थालिर बिलाइयाव माबानांगौ मि खामानिबो गोजौनिसो आरो गाखोनायसोना आंफोरनि बायफोरजों जाबखोनानै माबालांनो हायो टेक खाबाय जाबबाय सारि बिघा जाबाय बेयाव बै बारा इ सारि बिन बारास' बेसेयाव 5 बिगानो दंबा सारि बिघासो जागोन बाइकआव फैबाबो सोम साबजों नांगौ गुफुरनि जोबथ'नोसै गावसोरथ' बस्थायावसो लाङो लामा खाथिफोरबा बस्थायाव लाङो खोमा गोजानबा आरो मेरायो मेरला एक्सपार्टनि फाथायजोबनायफोराव बा आरो नायबाय थायोमोन हारा नांगौ हारा
नांला दोनथ' बियान दङ बियो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 21 मोनसे बारानो जाबाय मोनसे बारा दं होनना